खुलुमबाय रायजोफोर दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय। दासिमनि माखासे बर' हारिनि गेजेराव जानाय जाथायफोर आरो रायजोनि माखासे खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै मोनसे लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो। अब्ला दासिमनि खौरांफोरा फारियै बिटिआरनि इएम राकेश ब्रह्मखौ केस होदों बि5नि बारग' मावफुं सोद्रोमा अनसुमै खुंगुर बर'आ। थांनाय एमपि इलेक्शननि समाव राजखान्थियारि दोलोफोरनि गेजेराव गोबांथार दान्थे बिदान्थे जालायनायनि गेजेरावनो इउपिपिएल दोलोनि इएम राकेश ब्रह्मआ अनसुमै खुंगुर बर'खौ पलिटिकेल केरियारखौ नस्थ' खालामनायनि अजद होनानै मसुलपुर थानायाव थांनाय 2 एप्रिलावनो एफआइआर होदों होनना अनसुमै खुंगुर बर'आ खौरां बिजोङाव बुंनायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि थांनाय एमपि इलेक्शननि समाव अनसुमै खुंगुर बर'खौ लानानै नंखाय बाथ्रा फोसावनायनि थाखायनो एफआइआरखौ होनाय जादों होनना बुंदों। एमपि इलेक्शननि उनावनो अनसुमै खुंगुर बर'आ इउपिपिएल दोलोआव जइन जासिगोन होनना राकेश ब्रह्मआ बुंदोंमोन। बेबायदि नंखाय बाथ्रा फोसावनायनि थाखायनो डिफेमेशन केस होनाय जादों होनना फोरमायनायखौ नुनो मोन्दों। पेट्रल पाम्पआव पेट्रलनि सोलाय दै। चिराङाव सामथाइबारि इन्डियान अइल पेट्रल पाम्पआव गोबां सुबुंनि बाइकआव पेट्रलनि सोलाय दै सोना हरनायनि अजद सिखारदों। पेट्रल पाम्पआव पेट्रलखौ सोनानै ससे लामा थांनायावनो बाइकआ बन्द जानायाव सन्देहजों बाइकखौ पेट्रल पाम्पआव लांनानै चेक खालामनायाव गोबां बिबांनि दै मोन्दों होनना मिथिनो मोन्दों। सावथालि सानथ्र'हन्थाया बेनि सायाव दाबि खालामदों बे पेट्रल पाम्पखौ सिल खालामनांगौ आरो चिराङाव जेसेबां पेट्रल पाम्पफोर दङ गासैबो पेट्रल पाम्पखौ चेक खालामनांगौ होननानै दाबि खालामदों। बे पेट्रल पाम्पनि मेनेजारआ बुंनाय बायदिब्ला पेट्रलजों दै गलायदेराखैमोन। हरनि समाव गोबां अखा हानाय समावबो पेट्रल टांकिखौ गोबांबार चेक खालामनाय जादोंमोन नाथाय दै गैयामोन। जानो हागौ पाइप लाइनाव लिक जानोबो हागौ होनना बुंदों। बेराफारसेथिं रायजोफोरा अजद होनाय बायदिब्ला गारबोनाय माखासे समफोरावबो बे पेट्रल पाम्पनि थाव सोनानै जेंनायाव गोग्लैनायनि अजद होदों। क'क्राझाराव मोनसे दुखुनांथाव जाथाय जानानै थाङो। बिफा बिसाज्ला ना सानो थांनायाव दैयाव गबनानै जिउ गोमादों। मिथिनाय बायदिब्ला क'क्राझार जिल्लानि सेसापानि मागुरमारिनि बारग' गावबुरा राजा राम नार्जारि आरो बिथांनि बिसाज्ला सानैजों खाथिनि फुख्रियाव ना सानो थांदोंमोन। गिदिर गोथौ फुख्रियाव माबोरै सानैबो गबखो बेखौ मोजाङै मिथिनाय जायाखै नाथाय गामिनि सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला गामिनि लाइमोनफोरा गोथौ फुख्रिनिफ्राय सिगां बिफाखौ बोखांना मोन्दों। बेनि उनाव बिसाज्लाखौबो नागिरनानै बे एखे फुख्रिनिफ्रायनो बोखांनो हादों होनना मिथिनो मोन्दों। इउपिपिएल दोलोनि भिसिडिसिनि सासे सोद्रोमानि जिउ गोमानायनि खौरां मोन्दों। तामुलपुर जिल्ला निज टिफिलि भिसिडिसिनि सोद्रोमा बिलिफां बर'आ थांनाय 22 मे खालिनो मोनाबिलि समाव तामुलपुरनिफ्राय न'फारसे थांबाय थानाय समाव बरखाथा लामायाव गंसे मटर साइकेलजों सौग्रावलायदोंमोन आरो बिलिफां बर'आ गोब्राब जोखोम जानायाव गुवाहाटीनि जिएनआरसिआव एडमिट खालामदोंमोनब्लाबो नाथाय बासायनो हायासै। मैया फुंनि समाव देहा फाहामसालियावनो जिउ गोमायो होनना मिथिनो मोन्दों। बिटिआरनि सिङाव थानाय भेन्सार बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामगोननि खौराङा ससियेल मिडियायाव गोबां गोसारदों। बिटिआर गोरोबथानि 6.3 दफा बायदियै आसाम सोरखारा बर' बिजोंजों लोगोसे असमिया बिजोंनि फरायसालिफोरखौबो समानै सोरखारि खालामाब्ला गोख्रोङै सोमावसारनायनि हुमखि होदों एबिएमसुनि आफादगिरि ताइसिन हुसेना। एमपि इलेक्शननि भटदान होनाया दिनै जोबथा। दिनै 1 जुन 7 फेजनि बिसायख'थिया दिनै मोन8 स्टेटआव गासै 57 बियाबआव भट होनाया जागोन। बिहार, चन्डीगढ़, हिमाचल प्रदेश, झारखन्ड, उरिष्या, पान्जाब, उत्तर प्रदेश आरो वेस्ट बेंगल गासै मोन8 स्टेटआव भट होनाया दिनै जागोन आरो बेनो जोबथा। बेनि उनाव फिथाइ मोननो थाखाय गेजेराव साननैल'सो दंबावो। फैगौ 4 जुनआव भट साननाया जागोन। मख'नो गोनांदि बिसायख'थिनि फिथाइ मोनैनि आगोलनो बिजेपि आरो कंग्रेसनि गेजेराव सोर सरकाराव फैगोन बेनि सायाव बिजेपिआबो सरकाराव फैफिनगोनखौ आसा खालामदों। बेराफारसेथिं बेबाराव कंग्रेसनि सरकार फैगोना रोखा होननानै कंग्रेसआ गोख्रोङै बुंनायखौ नुनो मोन्दों। आसामाव बिजेपिआ 13 मासि मोनगोननि बाथ्रा बुंबाय थादोंमोन नाथाय कंग्रेसनि बायदियैब्ला आसामाव बिजेपिआ गासै मोनबाल' मासि मोनगोन होननानै बुंदों। क'क्राझार लकसभायाव बिजेपिआ एबा एनडिएआ देरहाया नाथाय कंग्रेसनि बिजाथि गर्जन मुसाहारियासो देरहागोन होनना बुंदों कंग्रेसआ। गासैबो दोलोआ गावसोरनियानो देरहागोन होनना आसा आरो मिजिं खालामदों नाथाय फैगौ 4 जुनआसो खिन्थासिगोन सोर बबेयाव बेसेबां देरहायो।
कामान्ड'आव साख्रि मावनाय सासे इउटुबार पापरि कलिताखौ अनलाइन जुवा एप्सनि सोमोन्दै प्रमोशन भिडिअ बानायनायनि थाखाय साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामनायनि अनगायैबो आसामनि सा 9 इउटुबारफोरनि सायाव गोख्रों एक्शन लानायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि आथिखालाव ससियेल मिडियायाव इउटुब, फेसबुक जिकुनु प्लेटफर्मावनो अनलाइन जुवा एप्स आरो लटारिनि फोसावनायखौ मबाइल खुलिब्लानो नुनो मोनो। अनलाइननि गेजेरजों गुसुं समनि गेजेरावनो गोबां रांनि बिगोमा जानो हागोन होनना माखासे एप्सफोरखौ माखासे इउटुबारफोरा प्रमोशन खालामो, जाउनाव रायजोआव गाज्रि गोहोम गोग्लैनायखौ नुनो मोन्दों। आसामनि इउटुबारफोरनि सायाव साननो गोनां थासारि सफैदों दि जायफोरा अनलाइन जुवा एप्सनि सायाव फोसावो। जाखांबोबाय थानाय उन्दै उन्दै लाइमोनफोरा बेफोर एप्सफोरनि गेजेरजों नष्ट जालांनायखौ नोजोर होनानै आसामाव जाय इउटुबारफोरा बांसिनहै बेफोरबायदि जुवानि सोमोन्दै ससियेल मिडियायाव फोसावो बिसोरनि हेंथायै केस रेजिस्टार खालामनाय जादों होनना फोसावनायखौ नुनो मोन्दों। আমি বহুদিন ধরে চাই আছো অসমৰ বিভিন্ন প্ৰান্তৰ পৰা কিছুমান ইউটিউবাৰে নিজৰ মুনাফাৰ কাৰণে এই ছাত্ৰ ছাত্ৰী আৰু কিছুমান অঞ্চলৰ মানুহক প্ৰৰোচনা কৰি আছে, মানে উৎসাহিত কৰি আছে যে তেওঁলোকে যাতে এই জুৱা খেলৰ গেমবিলাক খেলে। সদায় মানে মোবাইল খুলিলেই আহে, এনেকুৱা অতিষ্ঠ হৈ পৰিছোঁ। আমাৰ অঞ্চলৰ বহুত মানুহে মানে কৈ আছে আপোনালোকে কিবা এটা একশ্যন লওক ইয়াৰ বিৰুদ্ধে, যে আমি মোবাইল খুলিবই নোৱাৰোঁ। মোবাইল খুলিলেই জুৱা খেলক, ইমুক গেম খেলক, তমুক গেম খেলক, ইমান টকা লাভ হ'ব, ইমান টকা আমি লাভ কৰিলোঁ। এনেকুৱা কৰি বহুত ছাত্ৰ ছাত্ৰী তথা অঞ্চলৰ বহুত মানুহক মানে জোৰোলাজোৰো কৰি পেলাইছে। তেওঁলোকক সাহায্য কৰাৰ কাৰণে আমি ছ'চিয়েল মিডিয়াত তেওঁলোকৰ বিৰুদ্ধে প্ৰতিবাদো কৰিছোঁ, কিন্তু এতিয়ালৈকে তেওঁলোকে প্ৰচাৰ কৰা বন্ধ কৰা নাই। গতিকে আমি এতিয়া আমি আইনৰ আশ্ৰয় লৈছোঁ। আজি আমি সন্তুলি আৰক্ষী চকীত আহিছোঁ, আহি কেনে তেওঁলোকৰ বিৰুদ্ধে আমি এজাহাৰ দাখিল কৰিলোঁ। এইটো এজাহাৰ। আৰু যিকেইজন আমি ইউটিউবাৰ পাইছোঁ, যিকেইজনে বিশেষকৈ বেছিকৈ প্ৰচাৰ কৰি আছে, তেওঁলোকৰ ফটোসহ আমি আৰক্ষী চকীক সমজাই দিছোঁ। তেওঁলোকে যাতে বিশেষ ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰে। এইসকল ইউটিউবাৰৰ বিৰুদ্ধে তেওঁলোকে সমাজখন ধ্বংস কৰিব সেনেকুৱা এটা পৰিকল্পনা লৈছে। তেওঁলোকৰ নিজৰ মুনাফাৰ কাৰণে সমাজখন ধ্বংস কৰি পেলাব। গতিকে মই অসম পুলিচ তথা DGP JP সিং ডাঙৰীয়া তথা আমাৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী মহোদয়ক অনুৰোধ জনাইছোঁ, হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াক, তেওঁলোকে অতি সোনকালে এই সেন্সিটিভ মেটাৰত একশ্যন ল'ব লাগে আৰু এই কালপ্ৰিটকেইটাক মানে কৰায়ত্ব কৰি শাস্তি বিহিব লাগে। তেওঁলোকে বিশেষকৈ স্কুল কলেজৰ ল'ৰা ছোৱালী তথা উঠি অহা যুৱকক বিপথে পৰিচালিত কৰি আছে। গতিকে যিখিনি ব্যৱস্থা কৰিব লাগে, মই মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী মহোদয়ক বিশেষ কৰজোৰে অনুৰোধ জনাইছোঁ, আপুনি অতি সোনকালে এইসকল ইউটিউবাৰৰ বিৰুদ্ধে আপুনি একশ্যন ল'ব লাগে। थैंक यू सो मच रायजोफोर जायफोरा भिडिअखौ जोबजासिम नायजोब्बाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै मोनसे लाइक खालामदो आरो हायोब्ला लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो। थैंक यू सो मच।